जामालाय सानसेयावनो न'थाम हाबा जायो होमबा सोर सासेनि गोजाखौनो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहाना लाग्रा थाबाय आरो बुथे मरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं आरोना लोगोफोर बिराद गरम बोथोरा लोगोफोरनो ओमफ्राय देलायस्रां लोबस्रां इसे माने गरमब्लाबो माने गानफब जोमफब फैबाय आरोना लोगोफोर दिनै माने बिराद इन्टारेस्टिं आरोना लोगोफोर ज' नै दायो ओंखारजोब्बाय आरो गासैबो रेडि थांनो थाखाय ओमफ्राय आं गरमखौनो अयथासार मोनदों आरोना लोगोफोर ओंखायनो आं भिडिअखौ माने बाबांसिनसो लानाय जादों गरमनि थाखायनो माने फैसो होबाय आं लोगोफोर नङाब्लाथ' आरो ओमफ्राय नै सोरबा साथा हमदो सोरबा मादो ओरैबायसा थिंख्लिं सान्दुं आरोना नोंहा एफा लेजिबा बोरै न'थाम हाबा जानो सानदों नोंसोरो नोंहा न'थाम मानि हाबा जागोन एसे सानसेयाव न'थाम गाहाम हाबा जानायनि बाथ्रा इसेथ' सोरां बारां नोंखा थाव एफा देलायो नामा गरमफोराव जामालाय सानसेयावनो न'थाम हाबा जायो होमबा सोर सासेनि गोजाखौनो सानसेयावनो गामि गंसेयाव जुदि न'खरथाम हाबा जायोब्रा लोगोफोर ओमफ्राय बिराद गरम बोथोरा सोरबा साथा हमदो सोरबा माबादो ओमफ्राय न'थाम मानि आरोना मोनायाव हाथासुनि दङ लोगोफोर बेनिफ्राय फुङावनो माने आरो बोराय बुरै रायनायाव जों थांनो ओंखारबाय दायो गथ' माने बोराय बुरै रायनायाव माने गासिखौबो लिंदों न'नि मानसिफोरखौ ओमफ्राय बेयाव थांनो ओंखारबाय आरो लोगोसे माने हाबा नेवथा जानो फैनाय दं आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो मोनायाव हाथासुनि न'थाम गामि गंसेयावनो गामिखौ मोनजायाबा मोनजाथारा ओमफ्राय मोनजाबाथाय मानसि न'थाम मोनजायोसै फाग्लासो माइ गायखांग्रोन मोना हाबायानो मोनजालायबाय न'थाम मानि जाथ्रायबायानो सुरु जालायबाय गरमफोराव हाबा खेराइहायो फै हाबायाव ओइ सानाव जों ओइ सानाव थांग्रोन दे थौ लिलि लाला गथ'जों गथायजों सान्दुं गोसायाव साथाबो गैया खफ्रिबो गैया सोरबा साथा लादो सोरबा लायाखै थौ बिल'खौनो हाया नामा ना हमनायावबा हले माइ गायनाय ना हमनायावबा हले काट्रासो साथा लालाया ओमफ्राय दाबा हले साथाखौनो माबाखौनो सान्दुंबो गिदो नामा थौ ओमफ्राय लोगोफोर नै मोनफ्रैस्लाब माने रिदिं रिदा माने जरासे माने गन्थं गोलावखौ दोनफैखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मा बुंनो आरोना जोंनि बर'नि माने मोनसे बियो नेम खान्थि आसार खान्थि होननाय बायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो मोनफैबाय दे गथ' माबानायनि माननि होनलाय जासै ओमफ्राय लोगोफोर बोराय बुराय नायनायावथ' गोबां माने नेम खान्थिफोर थायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आंबो माने कुदुदिनबो बेफोरबायसा बोराय बुरैनि माने जाफैफेरनो मोनाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बिदिनो माने फार्स्ट टाइम नालाय आंबो मिथिया ओमफ्राय माने बिदिनो माबा माबि नेमफोर खालामदों आरोना आं गासै माने नेमफोरखौहाय माने भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो मोनासै माने समजों लोगोसे माने देखायनोबो हायाहाय लोगोफोर फिसा गोनां नालाय फिसाफोरखौनो माने होसोथिंबाय थानांगौ आरो उन खारफाबाय थानांगौ ओमफ्राय नै नानिया नैबे जाबाय बाबु फिसानि बिमामोन आरो बियो जाय सोमोन्दोआव जोंखौ बिमादै जायो आरो गेदेर जायो इनिफ्राय जोङो इखौ फिसाजो जाहैबाय ओमफ्राय नै गुरु माबा मान होदों आरो बिदिनो सोरनोबा गस्ला सोरनोबा बिहु फालि सोरनोबा गेन्दि बेफोरबायसा होदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंबो आरो सोरबा फैसा सोरबा बिदिनो गथ'नो गस्ला बेफोरबायसा होदों आरो ओमफ्राय बिदिनो बोराय बुराय रायनायावथ' गोबां नेम थाखायो ओमफ्राय गावसोरनो मोननाय खिनिखौ माने दख'ना जराफा सोरनोबा गामसा जराफा बेफोरबायसा होदों आरोना लोगोफोर जरा नङाबाबो ओरैनो गांसे गांनै गामसा दख'ना बेफोरबायसा होदों आरो ओमफ्राय लोगोनै इसे माने टनिक लोंनायखौ आरोना लोंनायखौ इसे लोंखांनानै दायो नै लोगो जोंखौ जानाय लोंनायाव थिसनबाय आरोना लोगोफोर बेयावनो जाबाय बेयावनो लोंबाय गरम बोथोरनि बाथ्रा माथो बुंनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो जों आथुर जाबायबो माने बेयावल' नङा नालाय दाबसे जायगायावबो थांनांगौ दङ आरोना लोगोफोर ओंखायनो माने जोङो फटनो माने एसे थाबनो फोजोबस्रांनो होननानै जोङो ओंखामखौबो थबनो बिनानै जाबाय ओमफ्राय दा बुंसै आरोना गोथावफोरखौथ' जानाय लोंनाय आदारफोरखौ माने ना लकेल दङ दाउ लकेल दङ ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय मैथाजों ना इनिफ्राय बिदिनो मटर ओमफ्राय माबा माबि बिदिनो लाब्रा दंसै
होसोयो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो गरमनि खुबावनो माने हान्थि गैया आरोना जानो लोंनोबो हान्थि गैया दाबायदियाव हाबा जाबाथ' नोंथांमोना मिथिखायो देहाय माला हाबा मोनजाहैबावनांगौ जाखो बुरै रायनायखौ जाखांबाय जेने थेने आरो हाबा नै गथ' गथायसो दावराव दे थुदौ गिदिं गिदा हाबा जाना फैनानै मेंस्रोस्रो जाफैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय अखाबो एसे हास्रोबाय जेने थेने माने जाखांनानैल' फैनो हाबाय आरोना ओमफ्राय बोथोराबो माने बेयावनो सान्दुं बेयावनो अखा लोगोफोर ओमफ्राय आङो फैग्रोन मोना दायो हाबा साबा जाखांनानै ओमफ्राय अफ्रि सेरा दंमोन लोगोफोर एकदम मैथा बायदि गोखैथारा जादों आरोना जौआ गरमजोंसो जादों ना माजोंसो जादोंथाय ओमफ्राय आं बेखौनो माने लोंखोन्दा सेरा मेरा गोदि गोलाखौनो एसे माने मावबाय आरोना लोगोफोर अमायाबो मोनजायो नालाय लोगोफोर ओमफ्राय अमाबो दं नालाय माथो खालामबावनो उपाय गैया ओमफ्राय दायो आथुर बिथुर हांसो फैनानै आङो ग्रोब तिनथाला बिल्डिंखौ लुफैलायबाय आरोना लोगोफोर माथो होनबावनो आरोना उपाय गैया ओमफ्राय आं लोगोफोर माबा हाबानि भिडिअखौ माने लानो मोनासै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो इयावनोहा बुरै रायनायावनो आरोना बोराय बुरै रायनायावनो माने आं भिडिअखौ एसे ससे क्लिक लानानै होदोंमोन बेखौनो नोंथांमोननो माने माबा लादोंमोन आरोना लोगोफोर ससे क्लिक लादोंमोन बेखौनो माने नोंथांमोननो माने शेयार खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोन गाज्रि मोननाङा ओमफ्राय आङो हाबायावबो माने लानो सानदोंमोन आरो माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय आं माने लानो हायासैहाय लोगोफोर भिडिअखौ माथो होनबावनो जोंनि बिमाफोरालाय माब्लाबा माने भिडिअखौनो हमनो सोलाबा गथ' गथायनि थाखायनो होंगो दोंगो मानसि दुमसिजों माब्लाबा माने भिडिअखौनो लानो इन्टारेस्टिं गैया जायो आरोना लोगोफोर जियानो जादोला जिखिनि माबा सबार क्लिक लानाय दं बुरै रायनायनि बेखौनो माने नोंथांमोना नायसाबदो आरो ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय दासोल' जानथारदों नालाय गवाखैनो